आं सालनै सालथाम कल खालायलिया माले बबोनि सय दंमुनो फुनुगै रिखा आं सालनै सालथाम कल खालायलिया माले बबोनि सय दंमुनो फुनुगै रिखा आसोंनिलाय सावै फायो नोंहानि बुखाव दं गुहनै दिनै बले खानायाव खरै थांनानैसो लामा फुनुगसियो आसुबायनो बुआनि मेसेज सिन खालिया हिंगे आंबो बनो कोनो दिन डिस्टार्ब खालिया किसा जरा नांखा पकनानि बनो फिया फाइनली बनो पगै मांखा कदमा जरा तंगै बनि तेसा मेसेज फायो आनो हाय हनि सुंगो नों तांगै आसक सिरिं सिरिं ओंगै थांखा हनै फिया रिजन बनो साकेले रिजले बसियानि ओखकनो मैथु खालायदोंमोन